खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों कर'नानि गिख्रंथाव थासारिखौ नोजोर होनानै रायजोआव आसाम सोरखारा गोख्रों बिथांखि होदोंमोन। साननि 2 रिंगानिफ्राय कार्फ्यु फोसावनायजों लोगोसे 15 सानसिम गासैबो सोरखारि आरो गावखुंथायारि मावख'फोरखौ बन्द फोसावदों। नाथाय कर'नानि बे गिख्रंथाव थासारिखौ नेवसिनानै माखासे सुबुंफोरा सोरखारनि गोख्रों बिथांखिफोरखौ सिफायनाय नुनो मोन्दों। थिग बिब्दिनो चिरांनि बासुगावआवबो बेफोरबायदिनो माखासे सुबुंफोरा सोरखारनि बिथोनफोरखौ नेवसिनाय नुनो मोन्दों। कर'नानि बे बिथोनफोरखौ नेवसिनाय सुबुंफोरखौ एसिस्टेन्ट कमिशनार राकेश्री बिथाङा साजा होदों। गंसे मटर साइकेलावनो 2 सुबुं गाखोनायजों लोगोसे फेग्रा मुवा लाफानायखौ लोगो मोननानै एडिसि बिथाङा हान्थु खेरायहोना लावथिजों साजा होदों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। भुटान हाजोनिफ्राय बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय बागानपारा सेरजों बोहैलांनाय फाग्ला दैमानि सायाव जारबस्ती सनाजुली जायगानिफ्राय बाला अन्थाइ जावखांनानै फानहरनाय आरो लांनायखौ बन्द खालामनो पूर्व आन्चलिक बान्दो कमिटि आफादा दाबि दैखांदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बेबायदि बाला अन्थाइ लांबाय थानायनि जाउनाव बान्दो थेनानै आबाद फोथाराव दै जगायनो थाखाय गोबां उसुबिदा जाबाय होननानै अजद दैखांदों। बिनिखायनो रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सुबुंफोरा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय बे दैसानिफ्राय बाला अन्थाइ फानहरबाय थानायनि थाखाय रायजो राजाफोरा खैफोद साफिबोदों होननानै फोरमायथिदों। दानिया फैबावदो थामथियाव। सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि समावबो गावसिनि जिउखौ बावसोमनानै सानफ्रामबो 108 सालायग्रा मावसुमाफोरा गावसिनि दान बान्थाखौ थि समाव मोननो हायाखै। जायनि जाउनाव बिथांमोना गोबां दुखु जार्लायाव गोग्लैनांदों होननानै फोरमायथिदों। जायनि जाउनाव बिथांमोना मैयानि थांनाय 14 मे अदेबानि शुक्रबार खालि गोसोम सिनि बेज सिथाबनानै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा देहा फाहामसालियाव डिउटि खालामनायजों लोगोसेनो सोमावसारो। आरो बिथांमोना आसाम सोरखारनि फारसे खुद्रिसारनाय फोरमायदों। खौराङाव फोरमायना होनाय बायदिब्ला बिथांमोना थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो सानफ्रोमबो 108 सालायग्राफोरा मोननांगौ दान बान्थाखौ थि समाव मोनबोनाय जायाखै। लोगोसे मोननांगौ दान बान्थाखौ थि समाव मोननो हायैयाव गोबां रोखोमनि दुखु जार्लाजों मोगा मोगि जानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों। बिनिखायनो मोननांगौ दान बान्थाखौ बे सप्तानि गेजेरावनो सानफ्रोमबो मावसुमाफोरनो सोनानै होनांगौ होननानै बिथांमोना दुखुजों दाबि खालामदों। आरो फैगौ समफोराव नांगौ बायदियै गोदान सोरखारखौ हेफाजाब होनो थाखायबो खावलायदों।